खुलुमबाय रायजोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बुंगोन जे जोङो आखाइ आथिं मोजां थानानै मा मावदो। आरो दिनैनि भिडिअआ ओरैबायदि सासे लाइमोननि भिडिअ बानायदों आङो, जाय लाइमोना जोनोम जानायावनो बिनि आखाइ फारनैबो गैयामोन, नाथाय बै लाइमोना ओरैबायदि खामानि मावनानै दिन्थिदो, ओरैबायदि जोंनि माने जि आजिखालिनि सेंग्राफोर जे एसे मेट्रिक पास जानायनि उनाव बा एसे देरफुनायनि उनाव बिमा बिफाखौल' दुसियो जे जोंहा आफा मोना जेबोखौनो गालाङासै, जोंहा गोरिबथार, जोंहा जेबो गैया, आरो खिन्थु लोंनाय जानायखौबा गारा। बिसोरनाव फरायनो थाखायल'सो रां गैया, बा फरायनो होनबाथाय बुंगोन जे न'निफ्राय रांखौनो हरनो हाया, नाथाय लोंनो सोबनो जानो बेफोरनि थाखाय रांनि जेबो कमि गैया बिसोरनाव। गतिकेथ' भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां, आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। 2007आव सासे लाइमोन जोनोम लादोंमोन जम्मु काश्मीराव, आरो बै जम्मु काश्मीराव जोनोम लानानै बेयावनो लासै लासै देरबोयो। आरो बै लाइमोना जोनोम जानायावनो आखाइ फारनैबो गैयामोन, मोनसे बेरामनि थाखाय बियो प्रेगनेन्ट अबस्थायाव जेब्ला दंमोन, बै समाव उदै सिङाव बिनि आखाइया माने देरनो रोङासै। दा मा खालामनो, बिदिनो जोनोम मोनबाय, आरो जोनोम मोननानै गावनि जि फरायनायनि इस्सा, खोब मोजांमोन फरायनायाव उन्दैनिफ्रायनो, मानोना बियो गाव मिथिखायोमोन जे आं गुबुन रोखोम नङा, आं आखाइ फारनै गैया, गतिके आङो फरायथारनांगोन। बिदिनो फरायनानै बिखौ सानसेखालि बैसोरनि खाथिनिनो गंसे आर्मि केम्पनि आर्मि सासेया नुयो बेफोरबायदि बेहा आखाइ फारनैबो गैया, आरो बिनि थाखायनो बिखौ लाना फैनानै गावसोरनि केम्पनिफ्रायनो गासै बिनि सिकित्सा जि नांगौ, माने जि लुगैयो बियो गावनि पुरा खरसाखौ माने होनो थाखाय बिथांमोना राजि जायो। आरो बिखौ लाना थांनानै सासे बै आर्मिनिनो जि राइफल ट्रेनिं होयो, राइफल गावनो ट्रेनिं होयो, बै आर्मियानो बिखौ धेनु गावनो ट्रेनिं होयो। आरो बे धेनुखौ बियो ओरैबायदि गावो, गावनि आथिं फारसेजों खेथाबना लानानै आरो खुगाजों बोनानै बिदि धेनु गावनो सिखायो। आरो बियो 2023आव एसियान पेरा गेम्सआव गल्ड मेडेल देरहानानै फैदो जोंनि हादोरनि थाखाय। गतिके नाय, बेफोरबायदि आखाइ फारनै गैया सासे लाइमोना इमान गेदेर खामानि मावनानै दिन्थिदो, बिबो अनलि 16 इयार्स अल्ड, 16 बोसोर बैसो बिनिया। आरो जोंनि दा जि देरफुनाय गथ'फोरा मा सोलोंदो मा मादो हमनानै मोनला, माबोरैदि बिनिफ्राय राहा मोनगोन, नोंथांमोनाबो एसे साननानै नायनो गोनां। आंनि भिडिअखौ हयथ' नोंथांमोना नायनानै गोबाङानो कमेन्ट्सआव लिरहरगोन जे मा फाल्तु आल्टु फाल्तु भिडिअ लाबोबाय थायो, नाथाय आङो थार बाथ्रा बुङो। आङो आल्टु फाल्तु बाथ्रा बुङिखायनोथ' आंनि भिडिअआव भिउस फैया, आंनि भिडिअआव लाइक फैया, बा आंनि भिडिअआव बारा कमेन्ट्सबो फैया। नाथाय जि सासे सानै कमेन्ट्स हरो, गोबाङानो उल्थां फाल्थां जायखा जानला माला कमेन्ट्स हरो, गाज्रि लिरनानै हरो। नाथाय बिथांमोनखौ आङो बुंनो सानो, नोंथांमोना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोना, नायनाङा। आं नोंथांमोनखौ ब्रा ब्रा आंनि भिडिअखौ नाय होननानै रावखौबो खोन्थानो थाङाखै। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनाखैबा नायनाङा, बेयावनो स्किप खालामनानै गुबुन भिडिअखौ नोंथांमोना नायनो हागोन। नाथाय भिडिअखौ नायखांनानै जानला माला कमेन्ट्सखौ आंनो दाहर। गतिके बै लाइमोना ओरैबायदि मोनसे शिक्षा होलांदो जोंनो, जे मानसिनो जि दोङो बेनो बुहुत इसोरनि अननायाव, बेजोंनो जोङो गोबां गेदेर गेदेर खामानि मावनानै दिन्थिनो हागौ। नाथाय जोङो एनि टाइम निजेनाव मा दोङो बेखौ सानालासेनो जोंहा माने जोङो निजेनि मा खम मा गैया बेखौसो जोङो बांसिन सानो। जोंहा এই बुस्थुआ गैया, जोंहा रां गैया, जोंहा जायखिजाया खामानि मावनो थाखाय बयनिख्रुइ सिगां नोंथांमोना गोसोआव लाखिनाया मोजां, जि दोङो नोंथांनाव दा खामानि मोनसे मावनो थाखाय जि दोङो बेजोंनो नोंथाङा स्टार्ट खालाम। आरो बेजोंनो स्टार्ट खालामनायनि उनाव नोंथांमोना जेब्ला लासै लासै बै खामानियाव एसे
डेभेलप जालांगोन बिनि उनाव नोंथांमोना लासै लासै जि नांगौ बुस्थु मोनसे मोनसे नोंथांमोना लानो हागोन आरो बिदिनो बयबो जेसेबां दिनै साक्सेसफुल सुबुंफोर दोङो बिथांमोनाबो जोनोमावनो मार बुरजा रां रुफा लानानै फैयाखै बिथांमोनाबो बिदिनो मावै मावै गावनि खानदानखौ दिनै ओरैबायदि माने रां रुफाजों इमान धोनि जालांदों गतिके बिथांमोना दिनै 14 गुस्थि जालांबाबो बिथांमोननि रां रुफाया जोबनो थाङा थिग बिदिनो जेसेबां साक्सेसफुल सुबुंनि नोंथांमोना हिस्ट्रि फरायगोन बिथांमोनाबो स्ट्रागल खालामदो आरो स्ट्रागला जोंनि जिउनि मोनसे पार्ट जोङो स्ट्रागल खालामाबा बे रावनिबो माने लाइफआनो जानो हाया लाइफआव बयबो स्ट्रागल खालामो मोनसे सम फैयो स्ट्रागल खालामनायनि नाथाय बै स्ट्रागलनि टाइमाव नोंथाङा आरोबाव मेहनत खालामनांगोन आरोबाव मोजाङै जि खामानि मावदों बेखौ मावनांगोन अब्लासो नोंथाङा बै स्ट्रागलनिफ्राय ओंखारबोनो हागोन आरो बै लाइमोना नै थांनाय 9 जुलाइ खालि बिथांनो जोंनि जि इन्डियानि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मुआ अर्जुन बान्थाबो होबाय गतिके खोब मोजां बाथ्रा जोंनि हादोरनि थाखाय इमान नाम खामायना फैदो बिथाङा गल्ड मेडेलबो देरहादो आरो सिलभार मेडेलबो देरहादों बियो गतिके आं बे भिडिअखौ लाबनायनि अर्थआ बेनोदि सासे आखाइ फारनै गैयै हिनजावसा गथ'आ जुदि इमान गेदेर खामानि मावनानै दिन्थिनो हागोन मा जों हौवाफोरा इमान आथिं आखाइ मोजां थानानै इमान गोजौ लेभेलाव नाङा थेवबो निजेनि जिबनखौ सलायनो थाखाय मोजां माबाफोर मावना दिन्थिनो हाया नामा जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा एसेबाबो नोंथांमोननि लोगोफोरजों बे भिडिअखौ शेयार खालामलाय आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।